बिटिआर सरकारनि जे 23-24 बोसोरसालिया जि बाजेट सेसन बेवहाय एबार बिराद माने एग्रेसिभ आरो बिराद माने इन्टारेस्टिं मोनसे बेयाव थासारि जों मोननो हादों आरो फाइनेन्सियेलिबो जों गोबां रोखोमनि सोलायनाय एबार बे बोसोराव लाबोदों। बिखेखकरि आंनि डिपार्टमेन्टआव आङो 10% थांनाय समाव जेरै जोंहा 10 crore थिग बिदिनो एबार एनिमेल हासबेन्ड्रियाव 10 crore एबाव जोङो फैसा मोननो हादों आरो बे बाराव आं बिराद गोजोननाय मोनदों मानोना जि गोदान रोखोमनि सानखांथि एनिमेल हासबेन्ड्रियाव जि अमा फिनाय आरो दाउ फिनायखौ थांनाय समाव आं जोंनि CM सारखौ जे रोखोमनि बुंदोंमोन बेखौ गोसो होनानैनो सारा फिन खेबसेबाव आंखौ बे लामायाव गोसायैनो खामानि मावनो थाखाय आंखौ दिनै आंनाव आंनि जि डिपार्टमेन्ट बेवहाय रां होदों। आं नैबे खोथाखौसो बुंनो लुबैदों जे अपोजिशननि जि माने आखुथाय बे दिनैसिमबो माने एसेमब्लिनि जि माने गोथार स्थान बेवहाय गोजोननाय जों मोनाखै मानोना बिथांमोना गोबां बुंजाखांनायनि उनावबो गोबां माने गाज्रि थासारिखौ थांनाय समाव खालामखांनायनि उनावबो जों दिनैहालागै बिथांमोनखौ जाहाथे जोंनि ओनसोलाव थानाय जे रायजो राजाफोर दङ बिथांमोननि जि माने क्राइसिस बिथांमोननि जि माने सोंलु सरकारनियाव बे सोंलुखौ जों सोंजानो लुगैदोंमोन खिन्थु मैयानि जि एसेमब्लि बेवहाय बिथांमोना जोंनि माने सरकारनि जे PMYनि न' बेवहाय माबा लहा खम होनाय दोंब्रैमोन दोंथाम आरो 20 फुटमोन 18 फुट जादों बेफोरबायदि माने एकदम माने लाइट भाषाजों आरो जेन माने गावसोरनि जेन माने BPF दोलोनि पलिटिकेल केम्पेनिंफोर बायदिसो बिथांमोना एसेमब्लिखौ बाहायफैदों। आं बेखायनो धिक्कार होदों आं आसलते मुगैदों लाजिदों बिथांमोननि जि एक्टिभिटि दिनैसिमहालागै रायजोनि जानानै साननो हानाय जायाखै आरो बार बार बिथांमोना बे PMYनि न'नि सायाव जि माने लहा खम होदों होननानै बुङो बे एकदम माने जाम्बानि राव माने कमेडियान लिडारफोरनि भाषा बियो खारन बे लहानि जि खम होनाय बारा होनाय बेयो बिटिआर सरकारनि गाइडलाइनजों बानायजानाय नङा बिनि जि स्पेसिफिकेसन बियो गभ अफ इन्डियानिफ्राय फैनाय अल अभार इन्डियायाव दिनै PMYनि न' जादों मोनसेल' एस्टिमेटजोंनो जेरावबो माने बे सेम माने न'आनो भारत बंसआवनो जागासिनो दङ बेखिनि खोथाखौबो बिथांमोनहा रायजोखौ थगायनानै एसेमब्लिनि सिङावबो दिनै बेखौ कुइसन खालामफैदों बिराद सेमलेस माने बिराद सेमफुल माने मोनसे थासारि गोबां माने स्पिडआव थांनांगौ रोखोमनि थांनो हायाखिसै जोंबो मानियो खारन बिनि थासारिया बयबो मिथिगौ आफ्रिकान स्वाइन फ्लु थांनाय बोसोराव 2 बोसोर धरि जोंनि रायजो राजाया नुदों ट्रेक्टराव अमाखौ लड होनानै हाखराव गारसोमनाय पिक्चारखौ नुनानै रायजोफोरनि जि माने साननाय हनाय गिहाबनानै दङ आरो गोबां मानसिखौनो बै थासारिनिफ्रायनो मेन्टेलि जि माने मोनसे स्पिरिट दंमोन बै स्पिरिटआ एक्चुअलि डिस्ट्रय जानानै दङ दा बेखौहाय जोङो फारि फारियै आरो मोजाङै ट्रेन खालामनानै दिनैहालागै 800 माने जोंनि जि माने फार्मार्स माने लिगेल फार्मार्स बिथांमोनखौ जों ट्रेनिं होनाय खामानिया जोब्बाय आरो जि माने टेक्निकेलि जिखिनि माने मेडिसिन बायदिसिना बा जिखिनि रोंनांगौ साइन्टिफिक जि माने मेथडजों जिहेतु जोङो पिग मेसिनखौ लांगासिनो दङ दा बे साइन्टिफिकेलि जिखिनि इकुइपमेन्टफोर नांगौ जिखिनि मेडिसिनफोर नांगौ बेनि डिस्ट्रिबिउसना फैगौ 10 एप्रिलाव उदालगुरियाव जों डिस्ट्रिबिउसन खालामजेनगोन आरो बिनि बादैबो जोंहा माबायाव बाहेरा हादोराव बे हादोरजों जोंहा बावैनो MOU साइन खालामनो थांगासिनो दङ बे हादोर नाइडारलेण्डनि हादोरजों जोंनि मोनसे MOU मोनसे साइन जागोन नै 17, 18, 19 नि गेजेराव बिनि उनाव जोङो गोबां स्पिडै जोङो पिग मिशनखौ लानानै थांनायनि जोंनि दा बे समाव बेबायदि सानखांथिजों दंबाय थायो आरोखि आंबो देरहासारखौ